Good morning लोगोफोर नै जोंहा मोनसे खामानि फिसा मावनो नागिरलायदों नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो एसे देखायनोसैलाय नोंथांमोना नायलांदो नै आं दा मावनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर नै ओरैजाय फेमिलियाबो दंफैयो नोंलाय मुथेथेनो फुङाव सिखारनानै नै लोगोफोर हाग्रा एवदों आरो नोखिना दा गोजां बोथोर फैलायबायना बेयाव जिरायनानै सान्दुं सायनो थाखाय हाग्रा एवदों ना फोराननो ना नों लायनाया माबा माबि फोराननो होनदों अर सायनो मागोनि खाना जानो जायगा साफा खालामबाय जोंना खाना जाग्रा जायगाया खाना जाग्रा फोथार गुड मर्निं लोगोफोर नै फुङावनो बुथि सिखारलायबाय आङो बोरै सिंबार एवखांबाय आरोखि एसा मालाय मोनजासिगोन नै लाया ने फारला लाय थासुमब्लियानो एबार गायाखैनो माबानायसो रज'लाबायनायसो थाङोना थाङाथाय नायनि नै बोराया इयाव माबा माबि फोराननो थाखाय खुन्था गायनानै गालांबाय थासुमब्लिया नै नायनि र' गैया नारखुना गालांनायसो जिबौ थाब दङ इयाव फुजायाखैना मा मोनदों बोराय मैदेर हाथाय ओरैनो गारना दोनलाबायनायानो नै सानदों माबायदि जाखोथाय बे सिखायानो मार जागोन ना जायाखैथाय सोरनाबा जानाय नुबाय लोगोफोर दाख्लैबो बाजाराव ओंखारलाबायदोंमोन मार जादों ना जायाखै नायलाय ए जाबायथ' होनलायदों सोमला बे जाव गोदानबासो गोथाव ना लोगोफोर बासिबाथाय एकदम माबा बोरैबा खालेब-लेब मोनजायो बोरै गारना दोननायसोमोन आरोना लोगोफोर बेदर थांदों बारा मार जायाखै नामाहाय दै स्रां स्रांसोलै बिफा बारा मार जायाखै जावलाबायनो नांला नै लोगोफोर दा रुनो नागिरबाय लेमखांनानै सुनानै लाबाय आरोखि दा रुनोसै आरोखि ना लोगोफोर संख्रि एसे होदो नागिरबाय आरोखि लोगोफोर जोंनिया थाया बेखिनियानो आरोखि ना मोनबाय नै खावसे जाखांबायानो जाहैदों नै आं दासो फैदों आरोखि दा संगासिनो जानायना नायनोसै आंबो लोगोफोर बरिया जाबाय आरोखि ना गोथावानो जादों जानानै दोनजाबाय फिसाजोबनानो लेखा फरायगासिनो नोंहालाय मा लेखा फरायनाया गार्डेन गेलेबाय थाखोलै आबा मार जाबायथ' बरिया गोथाव जादों नोंबो जाजां गोथाव मोनो नोंहा एसे माबादोंमोन फालायाव खामनांगौमोन मोदोमदोंसो ने बरिया मोदोमदों लोगोफोर बेखिनियाव दोनथ'नोसै दिनै भिडिअखौ आंहा भिडिअखौनो खालामनो मोनथाराखै बिराद गोबाव जाबायमोन आरोखि ना खामानियानो माने टाइमानो मोनाखै आरोना दिनै ओंखायनो दिनैसो खालामना हरबाय आरोना लोगोफोर बाय